हेलो फ्रेंड्स बरायबाय बड' जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव मेट्रिक फाइनल रिजाल्ट बेखौ होबाय नोंथांमोनाथ' मिथिखाबाय स' बेयाव जायफ्रा गाज्रि जादोंमोन नोंथांमोना गोदानै आनजाद होफिननो हासिगोन HSLC बेनो जाबाय सेबानिफ्राय गोदान अफिशियल नटिस कम्पार्टमेन्टेल एग्जामनि थाखाय फर्म फिलआप जागायबाय नोंथांमोना भिडिअ नायजोबजासिम A to Z मोनगोन आरो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना ला HS फाइनल रिजाल्ट डेट ओंखारथ'वाखै जानो हागौ नोंथांमोना थाबैनो मोनसिगोन आरो जेब्ला मोनो बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव नोंथांमोना मोननो हागोन दा फाइनाली जों फैबाय सेबानि अफिशियल साइटआव आरो बेयावनो मेट्रिक फाइनल रिजाल्ट होदोंमोन बेनिफ्राय मोनसे लिंक दङ नोंथांमोना बे फर्म फिलआप HSLC कम्पार्टमेन्टेल एग्जाम 2024 आव क्लिक खालामबा बेयाव फैगोन बेनिफ्राय स्कुल लगइन बेनिफ्राय सेन्टार डिस्ट्रिक्ट सेबा लगइन दङ बेयाव लगइन खालामबानो नोंथांमोनाहाय फर्म फिलआप खालामनो हागोन नाथाय बिनि गाइडलाइन्स दङ जों बेखौ नायोब्ला बिनि फर्म फिलआप खालामनायनि डेटआ जाहैबाय 25 एप्रिलनिफ्राय लास्ट डेटआ 4 मेसिम दङ बेनि गेजेराव फर्म साबमिट खालामथारनांगोन आरो पेमेन्ट दाननाया 6 मेसिम दङ नोंथांमोना बिनि गेजेराव जायफ्रा मेट्रिक फेल जादोंमोन जाय न'खरा नायगासिनो दं नोंथांमोना बेयाव क्लिक खालामबानो जाबाय बेनिफ्राय गाइडलाइन्सखौ नायनो हागोन आरो बेखौ होफिनबानो जाबाय जाहाथे एग्जामखौ पास खालामनानै कलेजाव एडमिसन लाहैनो हायो दा जोङो भिउ खालामबाय PDF फाइलखौहाय बेयाव माखासे गाइडलाइन्स दङ नोंथांमोना गाइडलाइन्स मोनदों बेयाव कम्पार्टमेन्टेल एग्जामनि माखासे लिंक दङ SEBA registration.org बेयावसो फैनानै नोंथांमोना फर्म साबमिट खालामनांगोन बेनिफ्राय जायफ्रा पास जाबाय माखासे राङारि अनसुंथाइ फोसावदोंमोन बेनो जाबाय आसामनिफ्राय 10,000 12,000 15,000 जायफ्रा मेट्रिक पास जाबाय हमना ला 10,000 हिन्जावसाफोरनि आन्थाल' एन्ड बेनिफ्राय HS फाइनाल जाबा 12,000 बेनिफ्राय डिग्री पास जाबा 15,000 बेफोरबायदि माखासे हायार लेभेलाव एडमिसन लानो थाखाय फोसावदोंमोन राङारि अनसुंथाइ दा बेखौ दोनथ'नानै नोंथांमोना जेब्ला लगइन खालामगोन ना बेयाव अब्लाथाय इउजार ID पासवर्ड नोंथांमोना सेम जागोन बेनो जाबाय जेब्ला क्लास 9 आव नोंथांमोना रेजिस्टार खालामदोंमोन पर्टेलाव बेजोंसो लगइन खालामनांगन जुदि गोमादोंबा नोंथांमोना मेम्बार सेक्रेटारि रिजनेल अफिस सेबानि नोंथांमोना डिस्ट्रिक्टआव सासे थायो बेजों कन्टेक्ट खालामनानै रिकभारि खालामनांगन ID खौहाय अके आन्दायनाङा जेब्ला नोंथांमोना क्लास 9 आव रेजिस्टार खालामदोंमोन दा बेखायनो कम्पार्टमेन्टेल एग्जामनि फर्म फिलआप खालामथारदो बेनिफ्राय नोंथांमोना लास्ट डेटखौ मिथिखाबाय 4 मेसिम दा बेखायनो खालामदो बेनिफ्राय पेमेन्टबो दाननांगोन नोंथांमोना दा पेमेन्टआ बेसेबां दं बेखौ होआखै बाट पेमेन्टखौ दाननांगोन एन्ड 8 नाम्बाराव प्लिज डाउनलड फर्म नाम्बार 50 दङ नोंथांमोना बेखौहाय डाउनलड खालामनानै ट्रेन्जेक्सन खालामनांगोन दा बेनोमोन नोंथांमोना जाहाथे जायफ्रा फेल जादोंमोन न'खराव जुदि सोरबाफोर फेल जादोंबा बे फर्मखौ साबमिट खालाम बेनिफ्राय एग्जामखौ फिन एग्जाम डेट फैबा नोंथांमोनजों शेयार खालामगोन दा जेबो बिदि इनफरमेसन मोनथ'वाखै एग्जामखौहाय दा मेनि लास्ट उइक नङाबा जुनाव जानायनि चान्सआ दङ आरो जेब्ला जायो नोंथांमोना आपडेटखौ मोननो हागोन